नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय। ओमफ्राय आंना मबाइला माने थाबथा थुबथा जागासिनो दङ। ओमफ्राय आं नोंथांमोनजों मोनसे शेयार खालामनो लादों, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेबो बिबारनि भिडिअ, जायफोर बिबार नायनो मोजां मोनो, जायफोर इन्टारेस्टेड, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। नोंथांमोना खिन्थानि आं नाय लोगोफोर, बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामसै। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ, बेयो जाहैबाय आइदि हा गाहेदों। बेनो जाहैबाय दाउसा आथिं फुल आरोना। माने सिगां बारसे बारनै बारजेननायनिफ्राय दिनै बांसिन बिबार लादोंमोन। दुखुनांथाव बाथ्रा आरोना। बोथोरा गाज्रि लोगोफोर, दा नै 10थायानो जालायबाय, ओमफ्राय मोजाङै बारग्लांजोबनो हायाखै आरोना। ओमफ्राय दा माने बियो आस्थे आस्थे गेवलांगासिनो। ओमफ्राय दा गेवलांनाय समावनो माने अखासो हाबाय आरोना। थ' बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैनानैहाय भिडिअ बानायलायबाय आरोना। माने आङो दुखु मोनदों, मोजाङै माने गेवलांस्रानो हानाय नंला, मोननाय नंला। माने अखा सिनानैनो माबा जाजोबसिगोन आरोना, गाज्रि जाजोबसिगोन। थ' बोथोरा दासान्दि माने अखा हालायगासिनो, मोनायावबो हादोंमोन, ओमफ्राय दा हाफिननो माबा खालामलायबाय आरोना, सुरु खालामलायबाय। नै बिराद मोजां माने बिबार होसिगोन आंना फुला लोगोफोर। नै गासिबो माने थफि जाजोब्बाय आरोना नै लोगोफोर। ओमफ्राय नै गेरुआ ओरैजाय बिराद मोजां समायखायोना बारनाय समाव। ओमफ्राय बेखायनो आङो भिडिअ लुगैयो आरोना, नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैयो। आं नायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो दिन्थिफानो आरोना। नै लोगोफोर, बिराद मोजां बिबार होखासिगोन आरोना, अन्थावनो। दा बोथोरानो आरोना, बोथोरनि थाखायनो बेस्राफोर माने फुरायै समायसार होनो हानाय नंला आरोना। बांसिन दंथारोहाय नैबे गलाबानो। माने आङो बाजारनिफ्राय रेड कालार होननानै बुंनायखाय रेड, गुफुर, ओमफ्राय मा होनो येल' होननानै बुंनायखाय बायनानै लाबोदोंमोनहाय लोगोफोर। ओमफ्राय बांसिन बेसो ओंखारदों आरोना, माथो होनबावनो। ओमफ्राय अखायाबो थाइफैगासिनो लोगोफोर, गाज्रि जाजोबसिगोन आंना बिबारा आरोना। ओमफ्रायहाय नै बियो गोजौनियाबो बिबार होगासिनो दङ। गोजौआवबो बेखिनि आरोना कालाराहाय, गोजौनि कालाराबो बेखिनि। नै अन्थाव बाथाव बारबाय थासिगोनलाय आरोना। बेथ' जेराव मेरावनो थांलाबायखायो, बांद्राय हासारनि गोनांथि नांलाया आरोना, गोनांथि गैया, ओरैनो माबायो आरो थांलाबायो। हायाव बांसिन साबसिन जायो, माने हाया सुबिदा बायदि नालाय, गोसो बायदि। खिन्थु टाबाव नोङो जोथोन लानाय जायाबा रानलाङो मायो, माने दै लुनानै नांगौ बिदि आरोना। ओमफ्राय अखा बोथोराव बारा लुनानै होलायनाङा, मानो होनबा अखा मोनबाय थायो नालाय। स' लोगोफोर, बेखिनि नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय। दिनैनि भिडिअ'आबो एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय। बाय बाय।